हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दायो मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा जोंनि बे दाखालिसो जोंहा जानानै थांनाय मोनसे बासबारि फाग्लि जरायावहाय जोंहा थार्मेल पावार आदानि कम्पानि जोंहा बे जानो नागिरदोंमोन आरो बे जायगायावहाय नायनानै बसायनो नागिरदोंमोन। दा बिदिनो जोंहा बेवहाय बासबारि फाग्लि जरानि रायजो राजाया अबजेक्सन खालामनानै दरना होनायनि गेजेरजों प्रटेक्ट खालामनो हाबाय। दा बेवहाय जानाय नंला। दा बेयो ओरै जोंनि खाथिनिनो थिपखाय फरबजरा बे साइडआव जानो नागिरदोंमोन गराइबारियाव आरो नुनखावा दुदुमारि साइडआव। दा बेवहायबो जानो होनो हानाय नङा। दा बेनि सायावहाय जोंहा नैबे सासे मानसिया बुंदों प्रमद बर'नि सायाव जोंनि बिटिआर सरकारनि सायावहाय। दा दिनै बे गायसननायनि सायावहाय गोबांथार खोथा बुंदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे खोनासं आरो नायलां। जोंनि परबजरा थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानो सानदों। दा बेनि बागै आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। दा बे जिनिसखौ प्रमद बर'आ जोंनाव मानो इसेबां फैबाय थादों आं बे कुइसनखौसो नांगौ आंनो। इसेबां मोजां बुस्थुबा नों गावनि तामुलपुर जायगायाव लांनानै गिलु बालु सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं बे जिनिसाव इंगेज खालामहै। डेभेलप जायो होनबाय, इसिबां डेभेलप जायोबा नोंनि जायगायाव लांना बानायहै। जोंनि परबजरायाव मानो नांगौ? जे जायगायाव नाङा बुस्थुखौ होनखाबाय बे जिनिसखौ मानो इसेबां थुसोबाय थादों बेलाय? बे जिनिसखौ आं कुइसन खालामदों। प्रमद बर'आ नों बे जिनिसखौ जोंनि परबजरायाव नोङो एथ'बां मेगन सानाङा। नों बबे जिनिसाव लांनानै बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बानायहै जोंहा बाव आपत्ति गैया। जे जिनिसखौ नाङा होनदों जों बेखौ नाङा। जोङो परबजराया जोंनि साहा बागान, गय बागान, लबार बागान, सोरबा हालदै थादुन थुदुन गायनानै जाखायो। जोंनाव सोरनिबा साहा बागान, सोरबा सासे मालिकनाव साहा बागान दं। बेफोरावनो जोङो 10,000 8,000 मानसिखौ जों बेयावनो फिनो हाखायो। नोङो नोंनि न' खाथियाव लांनानै बानायहै। जोंनि माबायाव नङा दे, परबजरायाव नङा। बाव बानायनोबो नोङो दरखार गैया। बे खोथाखौ बुंबाय आङो। बेखौसो सोंदों आं नोंनाव। इसिबां गोरों नोङो, नोंनि खोथाया बहा थांजोबखो? बै समाव बड'लेण्डनि थाखाय नोङो दुनियानि मानसिखौ नोङो खर' लान्था लान्था सिनजा होबाय। बिनि मिनिङा बबाव थाखो? बेखौसो नांगौ जोंनो। खर' लान्थाखौ मानो सिनजाखो? जोंनि ट्राइबेल माबायावहाय जोंनि समाजावहाय बर' समाजावहाय बिदि बिमा बिफा थैयाबा खुनु खर' लान्था सिनजानो मोननाय मोन्थाय गैया, खुनु माबा गैया। नोंनि खोथाखौ बिसास खालामनानैसो खर' लान्था लान्था सिनजानानै बड'लेण्ड नामाव गाबख्रावदोंमोन। बिनि मिनिंखौ अबाव दोनखो नोङो? हो? बिनि मिनिंखौ अबाव दोनखो नोङो? आरो बे बेखौ बड'लेण्डनि थाखाय नोङो साफा साफा न'खर न'खर नोङो बेखौ थैनि सहि लादोंमोन। बेनि मिनिङा अबहाय थाखो? बे थैनि सहिया बबाव थांखो? नों बिनि एन्सारखौ होलाय। जोंनो बे एन्सारखौ नांगौ। जानला मानला नोङो बड'लेण्ड सोरबा बड'लेण्ड होननानै रायखांबा जानाय नङा। बे नों सोरबा उपेन्द्रनाथनि खोथा बुंबा जानाय नङा। नोंनि माबाखौ जों गासिबो मोनथिजोबखायो। बेखिनिखौ आं बुंबाय, बास।